BPF राजखान्थि हान्जाया मोनसे ब्रेन्ड जाबाय। BPF राजखान्थि हान्जाया मोनसे मार्का गोनां राजखान्थि आरो BPF राजखान्थि माने बे समाव करप्शन। BPF राजखान्थि हान्जा माने अशान्ति। BPF राजखान्थि हान्जा माने बे समाव करप्शन। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि मोनसे समनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया मोनसे ब्रेन्ड राजखान्थि हान्जा आरो ब्रेन्ड राजखान्थि हान्जाखौनो रायजो राजाफोरा मोजाङै मिथिगौ जे BPF राजखान्थि हान्जा माने अशान्ति। BPF राजखान्थि हान्जा माने बे समाव करप्शन। BPF राजखान्थि हान्जा माने सिन्डिकेट होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि मोनसे समनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। BPF मोनसे मार्का दङ। BPF हिसाबै बे मार्काया जादों BPF माने अशान्ति, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट। बे मार्काखौ दिनै 35 लाख बिटिसिनि जाति जनगोष्ठीया भारतीय नागरिकफ्रा हमदांनो हादों। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जा फैनाय लोगो लोगोनो माखासे मानि जे थासारि, बे थासारिफोरा जादों BTC ओनसोलाव जानो हमदों होननानै बाथ्रा एबा अजद होदों बिथां बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव UPPL राजखान्थि हान्जाया जेब्ला सोरखार सालायदोंमोन आरो बे सालायनायाव मोनफ्रोमबो हारिनि बा थाखोनि सुबुंफोरखौ लानानै खौसेयै सान्थियै बे समाव सोरखार सालायलांदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे एबा BPF राजखान्थि हान्जाखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जा माने अशान्ति, BPF राजखान्थि हान्जा माने करप्शन आरो BPF राजखान्थि हान्जा माने सिन्डिकेट होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव UPPL जेब्ला सरकार सालायबाय दंमोन आरो बे सालायबाय थानाय समाव गोजोन सान्थि आरो फारफ्रोमबो हारिफोरखौ लानानै एबा मोनफ्रोमबो हारिफोरखौ लानानै समानै खामानि मावलांदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों। नाथाय आथिखालनि थासारिया BPF फैनाय लोगो लोगोनो एबा हाग्रामा महिलारि फैनाय लोगो लोगोनो माखासे माने अशान्ति जानायखौ नुनो मोन्दों, सिन्डिकेट जानायखौ नुनो मोन्दों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। गोजोनथाव मोनसे रादाब BTR बासिनि थाखाय जे BTC आव थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे सोलायनायखौ थांनाय 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाबायदि मोननो हादोंमोन, हाग्रामानि दिनाव बेखौ मोननो हायाखै। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा माबा मोनसे मेसेज नागिरदों, जाय मेसेजनि गेजेरजों आरोबाव BTC आव सान्थि गायसनफिननो हायो नामा। आं नोंथांमोननि मिडियानि दारै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। BPF मोनसे मार्का दङ। BPF हिसाबै बे मार्काया जादों BPF माने अशान्ति, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट। बे मार्काखौ दिनै 35 लाख बिटिसिनि जाति जनगोष्ठीया भारतीय नागरिकफ्रा हमदांनो हादों। जायनि जाहोनाव बै लेखा गोरों सुबुंफोरनि गेजेरजों बर' हारिखौ दैदेननायजों लोगोसे BTCखौ सान्थि माबोरै बोलांनो हायो, गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ माबोरै जौगाहोनो हायो, बे थांखिजों दिनै बयबो ज' जाजाय ओंखारबोदों। नङाबा मोनसे बाथ्राखौ नाय नोंथाङा, दिनै BTCखौ सालायदों BPF आरो सालायदोंब्लाबो बिथांमोना जे सोरजोंबा दैदेनजादों नोंथांमोना गोबाङै मोजाङैनो मिथिगौ। BPFनि दिनैनि जा सरकार, बे सरकार दैदेननाय समाव BPF लेट्रिननि अपेनिं खालामनायनि फिथा होनायखौबो सोरबायासो खिन्थु दैदेनबाय दङ। गतिके रायजो राजाफ्रा बेखौ लुबैयाखै। आरो बिथांमोननि जा मार्का ब्रान्ड होननानै बुंगोन जायखौ जोङो, बेयो BPF माने अशान्ति, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट, बेनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन, बे थांखिनि दिनै रायजो राजाफ्रा मेसेजखौ मोन्दों आरो ज' जाजाय फैदों।